खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सासे आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजानाय सानै सुबुंनि सायाव दाय जाबसिनदों। 16.2 हेक्टर हायाव मावनाय गान्जा आबादखौ सिलिंखार खालामदों आसाम राइफल्सआ। गुबै भारतारि अनिता आनन्दआ कानाडानि गाहाय मन्थ्रि जागोना रोखासै। गुदि आरो गेजेर फरायसालियाव 4500 फोरोंगिरि थिसननो फोसावदों गिबि मन्थ्रिया। मणिपुराव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। गोथौ हाखराव गंसे ट्राकआ गोग्लैलांनायाव बिसोरनि 9 सुबुंखौ रैखा खालामनो हायो। बिजनी दखरा एबसुनि 49थि आरो चिरां जिल्ला एबसुनि 20थि बोसोरसालिया जथुमाया थुंगेबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। जरहाट जिल्लानि तिताबराव थानाय गंसे ल'नि रेस्टुरेन्टजों लोगोसे बाराव शुक्रबारखालि सानै सुबुङा सासे आइजोनि सायाव जरजुलुमै जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सानै जौ फेनाय कास्टमारआ आइजोनो नोगोद 100 रां जासिना मुगैथाव हाबा मावनो सोंनाय समाव आइजोआ बिसोरखौ दाद्रि होनायाव सानै सुबुङा नारानाथायै आइजोखौ टयलेटआव लांना जरजुलुमै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। जेब्ला आइजोआ गावनि मददनि थाखाय हस्रिखावो अब्ला बारनि सानै सोद्रोमाफोरा फैनानै दुथांफोरनियाव आइजोखौ रैखा खालामो। बबेखानि दायनिगिरि सानैया गावसोरखौनो पुलिस होननानै फोरमायथिनानै लादोंमोन। बारनि मावसुमाफोरा बे जाथायखौ सोराङाव फैनायनिफ्राय दोनखुमानो नाजादोंमोनब्लाबो जायगानिनो समाज राजखान्थियारि दोलोआ जाथायसालियाव नुजाथिफैनानै रैखाथिनि थाखाय पुलिसखौ लिंहरनाय जायो। बेनि अनगायैबो पुलिसआ आइजोखौ तिताबर पुलिस थानायाव लाना थांनानै जाथायनि गुबै जाहोनखौ रोखायै मिथिनो राहा लानायबो जाबाय। त्रिपुरा पुलिस आरो त्रिपुरा हाग्रा बिफाननि हेफाजाबै आसाम राइफल्सआ सनामुरा महकुमानि सिङाव थानाय बास्कनगर फरेस्ट रेन्जआव आयेननि बेरेखायै 16.2 हेक्टर हायाव गान्जा आबाद मावनायखौ फोजोबस्राङो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला 70 लाख रांनि गासै 16,500 गान्जा बिफांखौ रैखाथि हानजाया सिलिंखार खालामनो हादों। मख'नो गोनांदि बे सिलिंखार खालामनायनि गुबै जाहोनानो जादों रायजोआव फेग्रा मुवा बाहायनायनि अनगायैबो साखाथि रायजोआव गोख्रोङै होबथानायनि गुदि राहा। आसाम राइफल्सआ फोरमायथिनाय बादिब्ला बे अपारेसनखौ जायगानिनो खुंथाय गोहोनि हेफाजाबै गोख्रोङै खालामनायाव जाफुंसारदोंमोन। बेनि अनगायैबो बे सप्तानि गिबि सानावबो आसाम राइफल्सआ गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों मिज'रामनि झाम्पाइ जिल्लायाव खमैबो 72.24 लाख बेसेननि गासै 10,320 किल'ग्राम गय सुपारि जब्द खालामनो हादों होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। कानाडानि गाहाय मन्थ्रि मासिनिफ्राय जास्टिन ट्रुड'आ बिबान एंगारनायनि उनाव भारतारि गुबै अनिता आनन्दआ कानाडानि गाहाय मन्थ्रि जागोना रोखासै। आथिखालाव कानाडानि हान्थामेला आरो इसिङारि फालांगि मन्थ्रि बिबानाव थानाय अनिता आनन्दआ गाहाय मन्थ्रि जागोन फारिलाइनि सेथियाव दं होननानैबो नंगुबै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि आयेनारि आयदायाव गोजौ सोलोंथाइ मोननाय अनिता आनन्दआ 4 गथ'नि बिमा जानानैबो कानाडानि राजनितिक लामायाव 2019 मायथाइयाव आगान होजेननानै एमपि महरै देरहासारदोंमोन आरो बै समनिफ्रायनो 2024 मायथाइसिम बोसोरबा कानाडानि रैखाथि बिफान, राङारि बिफान, पाब्लिक सार्भिस बायदि बिफाननि मन्थ्रि महरै खामानि मावबोदोंमोन। बेनि उनाव 2024 मायथाइयाव जास्टिन ट्रुड'जों लोगोसे ट्रेन्सपर्ट एन्ड इन्टारनेल ट्रेड बिफाननि मन्थ्रि महरै खामानि मावबोदोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि रायजोआव गुदि आरो गेजेर फरायसालिनि लांदां जानानै थानाय गासै 4500 फोरोंगिरि मासिखौ थाबैनो थिसनथाइ होनानै सुफुंगोन। बेनि थाखाय एलिमेन्टारि इडुकेसन डाइरेक्टरेटआव फैगौ 15 फेब्रुवारिनिफ्राय 31 मार्च 2025 मायथाइसिमहालागै गावबा गावनि आर'जलाइखौ गोसो गुदुं बिजाथिफोरा गथायनो हागोन। बेजों लोगोसेनो बुंबावदों दि दासिमाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गासै 97,000 सोरखारि साख्रिनि थाखाय थिसनथाइ होबाय। लोगोसेनो गिबि मन्थ्रिया फोरमायबावदों दि फैगौ 2026 मायथाइसिमहालागै गासै 1.5 लाख थिसनथाइ होनो थांखि लादों डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसाम सोरखारा।
मणिपुर रायजोनि काक्सिं जिल्ला कामान 33 आसाम राइफल्स आरो हियांलाम पुलिसनि हेफाजाबै केंमाइजिन हाउल्स मायाइ लेकाइ ओनसोलाव गोख्रों अपारेशन खालामनाय जादों, जेराव रैखाथि हानजाया गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ बोखांनो हानायाव जाफुंसारदों। मख'नो गोनांदि अपारेशन खालामनायाव गंसे एसएलआर, गंसे सिंगेल बेरेल राइफल, खालि मेगजिनजों लोगोसे आखाइजों बानायनाय गंसे 9mm पिस्तल, गंसे 32 पिस्तल, थरथाम ग्रेनेड बोखांनो मोननाय जादों। बेफोरनि अनगायैबो गंसे टिउब लान्सार, गरथाम 9mm गोथां गुलि, मोननै 12 ब'र कारतुज, मोनसे एके राइफल, मोननै स्टान शेल, थरसे स्मक ग्रेनेड, थरसे स्टाग ग्रेनेड, मोनसे वायरलेस सेट, गंनै बुलेटप्रुफ जेकेट, जरासे जुथा आरो बुलेटप्रुफ हेलमेट बोखांनो मोननाय जादोंमोन। रैखाथि हानजाया जब्द खालामनाय बैफोर गासैबो हाथियारफोरखौ आयेननि गेजेरजों गोख्रोङै नायबिजिरनो हियांलाम पुलिस थानानो गथायनानै हरनाय जाबाय। मणिपुरनि कांप'पि जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सोमजिदों, जेराव गासै 8 सुबुंफोरखौ भारतारि जवानफोरा रैखा खालामनो मोननाय जायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला थांनाय समबार मोनायाव लेमाकं ओनसोलाव थानाय खुंफुं नागा गामिनि साखाथियाव गंसे 8 सुबुंफोरखौ लानानै थांनाय ट्राकआ सामलायनो हास्लाबैनि जाहोनावनो हरखाबै गोथौ हाखराव गोग्लैलांदोंमोन, जायनि जाहोनाव हेनजां गामिनि गावबुराया खौरां मोननाय लोगो लोगो रैखाथिनि थाखाय जवानफोरनो मिथिहोहरनाय जादोंमोन। बेनि असिलायै रैखाथि हानजाया जाथायसालियाव नुजाथिफैनानै रैखा खालामना जाब्रबथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ थि समावनो देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंआव थानाय बल्लामगुरि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 8, 9 आरो 10 दिसेम्बराव सानथामनि हाबाफारिजों बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि बोसोरसालिया जथुम्मा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै 3थि सानाव थुंगेबाय। दिनै 10 जानुवारि सुक्रुबारखालि जोबथा सानाव चिरां जिल्ला एबसुनि 20थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बिजनी दख'रा एबसुनि 49थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लानानै फुंबिलि 9 रिंगायाव सानसुमैफोरनि जथुम आरो 1 रिंगायाव गेवलां मेल हाबाफारि जानानै थाङो। बे गेवलां मेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै आथिखालाव थासारिनि सोमोन्दै बुंथिनानै होयो। बिजनी दख'रा एबा जायगानि गोबां फरायसा आरो रायजो राजाया जथुम्मायाव बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसारहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।